माइनावनि जाग्रा आरो नैबे आरो लेट्रजेन पेकेट बेखौ एसे होना होनोसै आरो बारा बुरजा होआ नैसिमल' होनांगौ मानो होनबा बेबो भिटामिन नालाय खुलिनो हासिगोन दा बेखौ जाग्राखौ गलायनाय नुदों नालाय सेलायथारदों आरो र' आखाइखौसो आं माबानो नागिरदों नै गैलालै दे खाखबनांगौ जायो दुदु दौनोबा दे दालि सेस सामससो दौबा गाबो नालाय ओंखायनो खुरैनो दौना होयोनो मावजि मोखां जाबाय गथ'आ मावजि मोखां गोलैबायानो माबा सामसखौ इस मावजिनि दालि दे सामसो दौ मावजिनि दालि गथ'नि आइ मावजि दालि मावजिनि दालि आराम से मावजिनि दालि जाजोबबाय गथ'आ आराम से मावजिनि दालि जि गोथाव मोनो नायो जाबाय ना जोंना जाबाय हामोन लादो जाबायहाय हायाखै नै बारा जाहोआ गथ' फिसा हजम खालामनो हानाय नङा जाबाय जोंना जाबायलै नों जानो लुगैदों साला आं जानो गोनांखौनो जागोन नुवाखै जाबाय दे जोंना खुरैयावसो जानो नागिरखायो खुरैयाव खुरैनि बेनो जा जाबायहाय बारा दौआ जाबाय जोंना जाबाय दे दोनसै दे जाबावगोन मावजि मोखां जाजोब्बाय
आखाया जाबाय दे जुनादे जाबाय दे जाबाय दे पेकेटखौ बख'खांनायनि उनाव रेडि खालामना मोजाङै पेकिं खालामना दोनफिननांगौ जायो नैबे लेक्ट'जेन गाइखेर आरोखि मानो होनोब्ला बेखौ जाहोयोब्ला बिमाफोरनि गाइखेर खम जानायफोरा बा गथ'फोर दुरबला एसे मोजां जायो आरो नैबे दा खुलिबाय थानाया आश्रय मानो होनोबा बेखौ बयबो बिमा माहारिया मिथियो बेखौ डिलिभारि समाव होयो आरो गथ' उन्दै उन्दैफोरनो जाहोनो हायो बेफोरखौ जाहोबा माने एसे सेहेराफोर मोजां जायो आरोखि बार हाबनो हायि बायदि बेखौ पेकिं बख'खांनायनि उनाव आरामै जुनानै बयामाव सोनानै खोबना दोनो आरोखि आङो बार हाबि बायदि गाज्रि जायि बायदि जाखां लोंखां पेटा पुट जानानै माइनावा बिसिनायाव उन्दुबाय आरोखि दा पेटा पुट जानानै आदारखौ पेटा पुट जानानै जाबावनोसो नागिरदों आखाइखौ जानो नागिरदों आरो आंनि खावलायखौ जानो नागिरदों गथ'आ नै रायजोफोर नाहर जोंहानि गथ'आ आंनि खावलायखौ जाजोबनो नागिरदों दावराव जादों जोंहा दावराव जादों खावलायखौ जाजोबनो नागिरदों गथ'आ साथाखौ जासे जानानै इयाव दैहाय थफिया खावलाबसेल' जालांबाय गथ'आ नै ओरै अबस्था जाना दं बेलथायनो नागिरदों इखि बेलथायनो होनाया जानाय नङा गथ'खौ देजानो देजाया जाखांनानै मानसिया ओरैबायदि आरामाव उन्दुलांबाय दसे गेलेनानै गोलोमफ्रुजोबखांना मेंबाय खोमा दा दसे आराम उन्दुबाय आरो दा सिमां नुदों माइनावहा सिमां नुगुलायनाय उन्दुदों आरोखि